फुंबिलिसिमबो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय जासिगुनाय थाबाय। आङो दिनै मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। बे भिडिअआनो जाहैबाय आंनि बेबायदिनो इउटुब चेनेलाव बेबायदिनो साबस्क्राइब खालामनो थिनदों। बेबायदिनो इउटुबारफ्रा आंनि चेनेलाव आदा आंनि इउटुब चेनेलखौबो अननानै आंनि इउटुबखौ साबस्क्राइब खालामना हो होननानै बेबायदिनो हरदों। नाथाय आङो हरखायो आरो बेबायदि कमेन्टस हरब्ला आङो साबस्क्राइबारखौ इन्टारेस्टिं मोनखायो आरोखि। मा होनो साबस्क्राइब खालामा होनो। नोंथांमोनाबो साबस्क्राइब खालामजानो गोसो दंब्ला नोंथांमोना नोंनि इउटुबनि जि चेनेलनि लिंक नोंथाङा बे लिंकखौ कमेन्ट्सआव हरफा। मानोना आङो साबस्क्राइब खालामनो आङो इजि जायो आरोखि। नोंथांमोना बेखौ लानो जाबाय। आङो मोनसे रिकुवेस्ट खालामनो खावलायदों। नोंथांमोना जे आंनि इउटुब चेनेलाव गोदानै दासो नुजेनदों, नोंथांमोना लाइक आरो कमेन्ट साबस्क्राइब खालामना लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला कमेन्ट्सआव लिरनानै हरदो। नोंथांमोनखौ आं बेबायदिनो रिकुवेस्ट आरो खावलायनाय थाबाय आरोखि। बिदिनो आंनाव गोबां इउटुबारफ्रा एसएमएस हरो, आदा आंनिखौबो साबस्क्राइब खालामना हो आरो जि बुंहरो। ओमफ्राय नाथाय आङो खालामखायोबो आरो आङो एसएमएसबो लिरना हरखायो आं खालामबाय नै होननानै। नोंथांमोना इन्टारेस्टिंबा भिडिअखौ लास्ट टु लास्ट नायलांबानो जाबाय। आं सोरनिखौ साबस्क्राइब खालामना होदों। हेल' गाइस।